USA थांगासिनो आङो थारमाने नों होननाया जेबो गैला आरो नामा आंसो थगायबाय नों जे लेटाराव लिरना गालांदों USA आव थांगोन होननानै थांगासिनो होननानै मा आंसो लानो खारदों नामा नोंखौ हेल' गाइस नोंथांमोनाथ' टाइटेल आरो थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै मिन्थिखाबाय जानो हागौ आरोना गाइस दा नोंथांमोना नायगासिनो दं मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेल आरोना गाइस माने दिनै मोनसे गोदान आपडेट लाना फैबावबाय आरोना गाइस फैसालिनि सायावनो मानो होनबा फैसालियाथ' बिराद बारद्रायबाय आरोना फैसालिया बिराद अफारद्राय जाबाय न'आव फैनो नागिरदों होननाय खोनादों आरोना गाइस न'आव फैबाथाय मा जायो बिनिनोबो आपडेट भिडिअ फैबाय दङ गाइस नायलांबाय था भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय आरोना गाइस ओमफ्राय नैबेयाव दा आदा जन खार्जिया मा बुङो बेखौ नायलां आरोना गाइस बेखौ नायनायनि सिगांनो माने आदा जन खार्जिखौ माने फैसालि मादैया मा बुंदों बेखौ नायग्रा आरोना गाइस बे कल रेकर्डखौ नोंखौ दे USA आव दं होननानै दे बुंलादों मानसिफ्रा बे जनानो थगायदों जन खार्जियानो थगायदों आस्सा ओमफ्राय दा बेखौनो आङो सानबाय थादों आरोखि ओमफ्राय नोंनिया अरिजिनेल नङा नैबे भबानिपुराव दा नैबे आदा जन खार्जिखौथ' माने बयबो मिन्थिखायो आरोना माने आदा जन खार्जिया माने गावनो माने दा भिडिअ लाबोफिनदों आरोना भिडिअआव बुंदों माने आदा जन खार्जियाथ' माने बेफोरबायदि माने जेबो फान्दायाखैबो आरोना गाइस माने फैसालि मादैया माने गावनो माने फान्दायनानै माने जन खार्जिया आदाखौसो माने बुंना फान्दायफिनदों आरोना गाइस माने बिनिनो माने आदा जन खार्जिया मोनसे आपडेट भिडिअ लाबोदों आरोना गाइस बेखौ नायनानै लाग्रो आरोना गाइस नै गुड मर्निं अल आं दिनै मोनसे कन्टेन्ट लाबोनांदों बेरेफुंजानि दा नै मोनसे खामानियाव थांगासिनो आङो माबायाव मा होनोमोनलाय एसे सासे सार लिंहरदों ओमफ्राय आं बुंनो साननाया बेनो मैया जे मोनसे रेकर्डिं खोनादों माबानि फैसालिनि जे MJ खौबो बुंनाय आंखौबो बुंनाय MJ निखौथ' आं जेबो माबा खालामला आं बिसोरनि गेजेराव हाबला ओमफ्राय आंखौ जे बुंदों फैसालिया जे टटेलि जन खार्जियासो बेखौ USA आव दं होननानै थगायदों होननानै बुंदोंमोन नालाय थारमाने आंसो USA आव दं होननानै थगायदों खारग्राया आं आरो नामा आंसो लानानै खारदों नामा नोंखौ आंसो लानानै खारदों नोंनि लेटार लिरनाय नोंनि गासिबो लेटाराव लिरना गालांनाय आंना बिसाया बे माबाया मा होनोमोनलाय पबित्रआ खालामनानै लाबोखाबाय स्नेहा बिफा आं लण्डन माबा USA थांगासिनो आङो थारमाने नों होननाया जेबो गैला आरो नामा आंसो थगायबाय नों जे लेटाराव लिरना गालांदों USA आव थांगोन होननानै थांगासिनो होननानै मा आंसो लानो खारदों नामा नोंखौ नैबे मा स्टेबल नङा मा नोंना नैबे मा आनस्टेबल नामा नोंनिया मैया एफा मोजां रिकुवेस्ट खालामहरलायदोंमोन नोंसिनि होजों फेमिलिनि दे बांद्राय माबा खालामनांला मानांला होननानै आं सिरि थानोसै एसे दे मारै समाधान खालामो गावसोर बेबा बिदि साननानै आं सिरि थाथ'नोसै नंदोंमोन आङो आरो नों मैया बेबायदि रेकर्डिंआव होनबावबाय टेक्न'लजि जुगखौ बुजिया नामा नोंसोरो नोङो टेक्न'लजि जुगखौ बुजिया मा सोरबा रेकर्डिं खालामगोन बबे खोथाखौ बाहायोबा जागोन ना जाया मा खोथाखौ बुंफ्लांगोन एसे मोजां सानै हयै रायलायनांगौ मानसिया माने नोंनासो सैथोजोब सोर जादों घटनाया सोर जादों नोंसो जादों जाम्बि एसे सानै हयै रायलाय दिनै जोंनि थाखाय माखासे जों एला नागिरनायनि थाखायसो नों मिथिजोबदों बिनि आसलि चेहराखौ बियो मा मावो दिनै हाबा जानाय ना हाबा जायि दिनै जोंनि थाखायसो मिथिदों आरो जोंखौनो दाय होबावदों नोङो इडियट एसे सानै हयै रायलाय दिनै नोंनि जिबनखौ जोंसो बासायनाय बायदि नों जे बेवहाय सासे फ्रड मानसिजों थाहैदों दिनै बिसि दंखायो फिसा दंखायो होननानै जोंसो दिनै एला जोंसो गासिबो नागिरना मोनजोबदों आरो बे बुस्थुखौ जोंखौसो दाय होबावदों जाम्बि मोजां सानै हयै रायलाय बिदि जानला मोनला नङा खोथाफोरा जानला मोनला बुंबानो जाया नङाबा आरो सिङाव हाबबावोबा जों खिन्थु दिगदार जागोन बिदि माबा खालामनाङा दे दाथ' माने आदा जन खार्जिया माने फुल इनफरमेसन होखाबाय आरोना गाइस जाय माने आदा जन खार्जिनि भिडिअखौ जाय माने फुल नायबाय बिसोरथ' माने गासिबो मिन्थिजोबखासिगोन आरोना गाइस मा होनदों आदा जन खार्जिया आरो सोरबाथ' माने आदा जन खार्जिनि फेसबुक पेजावबो हाबनानै नायखाबाय जानो हागौ आरोना गाइस आंबोथ' माने फेसबुकनिफ्रायसो मोननानै माने आपडेट होदों नालाय ओंखाय बयबोथ' नुखाबायबो जानो हागौ सोरबाफोर नुवाखैबा बे आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों नायलांदो आरोना आदा जन खार्जिया आदाया मा फुल इनफरमेसन होखो फैसालिनि सायाव ओमफ्राय बेखिनियानोमोन आरोना गाइस दिनैनि आपडेट भिडिअआ ओमफ्राय सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबसक्राइब खालामना होदो आरोना गाइस ओमफ्राय जुदि सोरबाफोर ब्लग
भिडिअ नायनो मोजां मोनोबा डिसक्रिपसनाव ब्लग भिडिअनि लिंकआ दङ आरोना गाइस नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय